बे माबायालाय बै लामायाव दोनो बै मानसि दोननांगोन सासे जेराव लामायाव दोन सियार लानानै गावो थाखाय फैगोन दा मानो फैगोन जोङो आरज मोनसे रोजाबो बेखौ जोङो बे समाव फैफोला बेरायनायनि सिगां रोजाबनायाव बे थावनियाव बाथौफारायाव जोङो थुबुर जानो हादों आरो बे समाव बिथांनि बे जायगायाव जोङो दिनैहाय बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बिथांखौ मान होनो थाखाय बिथांखौ जोङो गोसोखांनो थाखाय बा दिनैनि जि सान बेखौ हुदानि खालामनो थाखाय बे जायगायाव दिनै जोङो थुबुर जानो हानाय आंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो बिबानगिरि दैदेनगिरि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारि बे हाबाफारिखौ सामलायबाय थादों। हाबाफारियाव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि जेंना आफादगिरि रबियति नार्जारि हाबाफारियाव गोबांथार बेयाव गेदेमा बिथांमोन बाहागो लानो हादों। आं बयनिबो मुंखौ लानो सानाखै आरो बे गामिनि बे ओनसोलनि क'क्राझार टाउननि बा खाथि खाला ओनसोलनि जोंनि बर'आ गावखौनो थांना थानो थाखाय गावखौनो गावनि मोनथाय अधिकार राजखान्थियारि मोनथाय आरो गासैबो बिथिंनि जौगानायखौ हास्थायनानै सोमावसारनाय आलादा रायजोनि सोमावसारनाय जादोंमोन आरो बे दिनैनि समावनो गुवाहाटीनि जा फिल्डआव सुबुं जौमायाव बाहागो लानानै फैफिननायनि जे लामा बे लामायाव उदखारिफोरनि बा गाज्रि गोसोनि सुबुंफोरनि बे आन्दलनखौ बे सोमावसारनायखौ होबथानो नागिरग्रा बा जोंनि हेंथा खालामग्रा सुबुंफोरा जोंनि गारिखौ टार्गेट खालामनानै अन्थाइ खुबैनायाव जोंनि जोहोलाव आरो जोंनि बे सोमावसारनायनि बयनिख्रुइबो मैखोम बाहागो लाग्रा सुजित नार्जारि बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय गोमालाङो बा जोङो बेखौ खोमानानै लानो गोनां जायो। बे जोंनि मोनसे दुखुथिया रादाब। नाथाय जोङो बे मुंख्लंनि गेजेरजों बिथांनि जिउ गोमानायनि गेजेरजों जोङो माब्लाबाबो थाबथानानै जिरायनानै थायाखै बा जोङो गोसो बायाखैमोन आरो बड'फानि बे सोमावसारनाया बिथांनि मुंख्लंनि गेजेरजों आरोबाव रासिन बर' हारिनि सोमावसारनाय बर' हारिया गावनि अधिकार मोन्थायखौ मोननो लुबैनायनि सोमावसारनाया बांसिनै जादों आरो बिनि उनावनो गोलाव सम सोमावसारनायनि उनाव दिनै जोङो 33 बोसोर बे गोलाव समनि जारिमिनाव जोङो मोनसे नङा मोननै खेबथाम जोङो बिएसि बिटिसि आरो दा बिटिआर आर्मिनि मावफुंना लानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै समावबो सोमावसारनायखौ दोनथ'दोंमोन आरो दिनैहाय फिन खेबसे सोमावसारफिननायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो आंनि जिउ खुंनायाव
आफादखौ मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जे सोरबाया जिखि बुङा मानो सोरबाया जिखि माने सोंखारिया मानो सोरबाया जिखि माने जोंखौ गोबां माने प्रपागान्डा खालाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि थांखियारि नोजोरनिफ्राय गावनि उद्देश्यनिफ्राय जों माब्लाबाबो अबजेक्टिभनिफ्राय जों जानगाराखै आरो जानगारनायनिबो बाथ्रा गैया। दुलाराय बर' फरायसा आफादा जे हाबा मावदों बर' हारिनि थाखाय मावदों, बर' हारिनि सायाव मावदों, बर' हारि थांना थानायनि थाखाय मावदों आरो जायखि जायखि सुबुङा जिखि बुङा मानो दुलाराय बर' फरायसा आफादा रावनिबो डिक्टेसनाव रावनिबो माने फाव फान्दायनायाव सोरनिबा सोंखारिनायाव जोङो माने थानानै बा जोङो माने आन्दायनानै थाग्रा बर' हारिनि गासैबो बिथिंनि रैखाथि आङो बिबारबावनो खावलायदों। बे समाव प्राइमारि साहित्यसभाबो दङ, आं बिथांमोनखौबो फारियै बिबार बावनो खावलायहरबाय। साउथ क'क्राझार प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि आरो মই এরমায়ত নাথযোগী